हाय लोगोफोर वेलकाम बैक टू आवर गोरलै चेनेल सो नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चेनेलसिम बरायनाय जाबाय सो नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने गोरलै चेनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै सो वेलकाम बेक टु आवर गोरलै चेनेल लोगोफोर नोंथांमोनखौ फिन गोरलै चेनेलाव लोगो मोनफिनबाय सो दिनै जोङो सासे फरायसाया बुंबाय थानायलाय जों थाम खना सुनि बाहायनाय माने साम एप्लिकेशन अफ ट्रिगोनोमेट्री बेखौ जों फार्स्ट पार्ट हिसाबै जों सावरायनो आखायाव लाबाय सो नोंथांमोना बिदि साननो हादों माने जोङो गासै चेप्टारखौबो डिसकासन खालामगोन सो सिन्था खालामनो गोनांथि गैया सो जों मोनफा मोनफा जोङो बेबायदिनो गासै बुक्सखौनो जोङो फोजोबनो नाजागासिनो सो जोङो दासिम जा भिडिअ होनाय जाबाय सो नोंथांमोना बेफोरखौ दा नायनानै सोलोंना ला सो बेबायदिनो जों माने फारसेनिफ्राय दा थांबाय थागोन आरोना सो दा गोबाव खालामालासिनो नै पार्टआव जोङो थाम खनासोनि बाहायनायनि एप्लिकेशनफोरखौ जोङो माने बाहायनायफोरखौ जों सावरायगोन आरो आं बुंनो थाङो जे जाय फरायसाफोरा बै नै चेप्टारखौ नायनायनि आगोलावनो 8 लेसन माने थाम खनासुनि सिनायथि होनाय चेप्टारखौ जुदि नायाखैब्ला प्लिज नायनानै ला मानोना बै चेप्टारनि जुदि नलेज एसेबो जुदि गैयाब्ला नोंथांमोना नैखौ एसे बुजिनो गोब्राब जागोन सो बिनिखायनो नोंथांमोनखौ आं बुंनो खावलायनो सानो दे नोंथांमोना बै 8 लेसनखौ नायग्रोनानै ला स' जोङो 8 लेसनखौ अलरेडि जोङो फोजोबजोबनायानो जाबाय बाट मोनसे पार्ट बानायजाबावगोन आरोना बे लेसननिफ्राय स' दा गोबाव खालामालासिनो नैखौ खालामदोंसै दा बेवहाय जोंनिया माने थाम खनासुनि सिनायथि होनाय आरोना नैबे सिनायथिनि सरि एप्लिकेसन आरोना बाहायनाय स' दा मोनसे एग्जाम्पल जों मोनसे डायग्रामजों आं दा बुजायनोसै ओरैनो मोनसे डायग्राम लानानै फार्स्टनि माबाजों नाय दा नैबे मोनसे मा खनाथि आखान्थिथाम जों मिन्थिखागौ खनाथि नै चेप्टारानो माने थाम खनासुनि चेप्टारानो जोंनिया अनलि फर खनाथि आखान्थिथामनि कारणे माने राइट एंगल ट्रायंगलनि कारणे आरोना स' दा बेहाय जोंनिया बेसेबां डिग्रिनि बे 90 डिग्रि जाखायो आरोना नैबे 90 डिग्रि स' दा ए बि सि डि जुदि जोंनिया नैजों जुदि आखान्थि मोननैया जुदि होनाय थायोब्ला लोगोफोर अब्ला जोङो नै मोनसे आखान्थिखौ दिहुननो कारणे जोङो मा फर्मुला बाहायदोंमोन जोङो चेप्टार 8आव जों बाहायदोंमोन जुदि बेजों होनाय थायो नैबेखौ दिहुननांगौबा जों मा फर्मुला बाहायदों लोगोफोर पाइथागरास फर्मुला स' जायखिजाया मोननै आखान्थि होनाय थाबा बे थार्ड आखान्थिखौ जों दिहुननो कारणे जों मा बाहायो पाइथागरास थियराम बाट नैयावहाय जोंनिया मा होनाय थागोन मोनसे जायखिजाया मोनसे आखान्थिनि मानखौ होनाय थागोन आरो नै मोनसे खनानि मानखौ होनाय थागोन लोगोफोर दा जुदि नै खनाया जुदि जोंना 60 डिग्रि जायोब्ला आरो नैखौ जुदि होना दोङो हमना ला नैबे हमना लाबाय मा जाखो नैबे हमना ला 3 नैखौ जुदि नैबायदि 3 होना होयोबा जोङो इजिलि नैनिफ्राय जोङो नै बि सि आरो ए सिनि माना गैयाबाबो जोङो दिहुननो हागोन लोगोफोर स' दा बेवहाय जों बेबायदिफोरखौसो जोङो खालामगोन आरोना स' दा बेनिखायनो एसे आलदा स' दा नै उनावहाय जोंनिया हमना ला नोंखौ बायसान्स नैखौ दिहुननो होदो नोंखौ माखौ दिहुननो होदो लोगोफोर बे सावगारिनिफ्राय सिडिनि मानखौ दिहुननो होदो आरोना दा बे सिडिनि मानखौ दिहुननांगौब्ला नोङो मा खालामनांगोन लोगोफोर दा नोङो नाय दा नोङो नै 10खौ जुदि साइन 1060 लाबा नोंनिया मा जागोन नाय 10 जुदि जोङो 60 लायोबा जोंनिया मा जायो 1060 इकुवेल टु मा जायो जोंनिया थोंगोर बाय हासा स' दा 60 डिग्रिखौ लायोबा नैयाव खना हिसाबै 60 डिग्रिखौ लायोबा जोंनि हासाया माबे जागोन आं बुंखादों जि खनाजों लायो बे खनाजों नांजाबना थानायानो जोंनि हासा जायो बेनिफ्राय बिनि नै मोनसेया थोंगोर जायो बेबो लाव आखान्थि जायो स' दा नैबे मा जागोन होनबा थोंगोरा 10 मानेथ' जों मिथिगौ आं खेबसे लिरना होफिनसै 10 थीटा इकुवेल टु मा जोंनिया थोंगोर बाय हासा स' बेफोरखौ जों सावरायखानाय जादों स' दा नै 60 डिग्रिखौ लायोबा थोंगोरा जागोन जोंना बि सि बेनिफ्राय हासाया जागोन ए बि बा बि ए दा नाय 1060नि मानखौ आं नोंथांमोनखौ बायार खालामखानो होदोंमोन स' दा 1060नि माना मा लोगोफोर जोंनिया 1060नि माना जाबाय जोंनिया √3 बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय दा बि
BC नि माना बेसेबां BC नि मानखौ जोंखौ दिहुननो होदों BC खौ गैया स' दा AB नि माना बेसेबां जोंनिया लोगोफोर 3 स' दा इमप्लाइज देट दा बेखौ क्रस माल्टिप्लिकेसन खालामनाय लुटुबार 3 जों बेखौ सानजा बेनि सिङाव से थायो नालाय बे C सिंनि जे बेखौ सानजाबा मा जागोन BC आनो जागोन ओमफ्राय 3 जों लुटुबार 3 सानजाबा मा जागोन 3 लुटुबार 3 स' दा नाय जों इजिलि लोगोफोर मा जागोन जोङो पाइथागरास थियराम जोङो मिन्थियाबाबो जोङो दा जायखिजाया मोनसे हांखो आखान्थिनि माना होनाय थाबा जोङो मोननैनि आखान्थिखौबो जों दिहुननो थांगोन हायो आरोना स' मोनसे खिन्थु नै जोंनि खनाया होनाय थानांगोन लोगोफोर नाय दा जोंना बेखौ दिहुननो गारनो जोङो 10 लाबायना लोगोफोर बाट हमना लाबाय नोंनो कुइसनाव हमना ला नैखौ दिहुननो होदों लावा खान्थिखौ दिहुननो होदों आरोना नोङो स' लावा खान्थि दिहुननो होयोबा नों मा लागोन नाय नैबे जोंनि हासा जाखायोना बे हासा बे लावा खान्थि बे थोंगोर नाय होमबा दा नै लावा हासाजों आरो थोंगोरजों सोमोन्दो थानाया जोंनिया जाबाय 10 मोन ना स' एबार नाय नैखौ जुदि दिहुननांगौबा जों हासाजों आरो लावा खान्थिनि सोमोन्दोखौ नागिरनांगोन लोगोफोर स' दा हासाजों लावा खान्थिनि सोमोन्दोआ जोंनिया मा लोगोफोर कस स' दा बेखौ दिहुननो कारने जों मा बाहायगोन कस 60 डिग्री कस 60 माने हासा बाय लावा खान्थि स' हासाया जागोन जोंना AB लावा खान्थिया जागोन CA स' बिदिनो जों कस A नि मानखौ आं गोसोआव गैथ'ला दा नायनोसै आंनिया स' नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिबाय हा आं दा नांथ'ला नालाय स' बेनिखाय आं एसे बावनाय जाबाय जों दा बेफोरखौ मोनथ'ला दा स' बेनिखाय बाट खिन्थु नोंथांमोननो दा नांगौ नालाय स' नोंथांमोना एसे गोसोआव लाखिनो नाजा आरो जुदि प्रेक्टिस खालामबाय थाया अभियासलि मेथ्सफोरखौ प्रेक्टिस खालामोबा सानसे बावखायो आरोना आरो खेबसे नायफिनबा खिन्थु नों जुदि मोजां बुजिखादोंबा एसे नायबानो आरो बुजिगोन बाट खिन्थु जुदि बुजिखायाबा हानाय नङा आरोना हार्डनो स' दा cos 60 दा cos 60 नि मानखौ जों मोनो 1/2 नैखौ मोनो 1/2 दा AB नि माना जोंना 3 नैबे CA बा AC दा CA इक्वल टु मा जागोन 2 जों 3 जों 6 स' दा इजिलि जोङो लावा खान्थिखौबो जोङो दिहुननो हाबाय स' बेबायदि जों दिहुनगोन आरोना स' बेनि आरो मेन एग्जाम्पल मोनसे जुदि लायोब्ला जोङो नैबायदि लाजागोन आरोना जेनेबा फर एग्जाम्पल नैबे हमना ला टावार मानेथ' मिथियाव नोंथांमोना टावार माने बे मबाइल टावार आरोना जिअ टावार एयारटेल बेबायदि नैबे हादाम नैबे न' एखे थागोन आरोना हादामाव न' थायो नालाय स' आं ओरैनो बुजायनाय हिसाबै आखिनो हाबाय नैफोर दा न' थागोन आरोना बेफोर बारिबाला स' नैबे टावार दा बे हमना ला नों नैयाव गसंना दोङो नों मुवा गसंना दोङो नै ए बिन्दु नोंना ए बिन्दु गसंना दोङो बिनिफ्राय नों नै टावारथिं नों टावारा हमना ला टावारखौ नों नाहरबाय आरो टावारखौ नाहरनाव नोङो नैखिनियाव हमना ला खनाया नोंनि खनाया बेसेबां जायो 60 डिग्री जायो जुदि नोङो नै टावारनि जुदि जौथाइखौ मिन्थिगौ हमना ला जौथाया हमना ला 200 मिटार आं जायखिजाया लादों हा लोगोफोर 200 मिटार होननानै नोंथांमोना बेखौ आं जुखिना लायाखै ओरैनो एग्जाम्पल हिसाबै लानाय जादों दा 200 मिटार होनना हमबाय आं बेखौ दा नैबे ए नैबे बि नैबे सि दा नों नाय नै टावारनि माबाखौ जुदि 200 मिटार होनना जों होनाय दङब्ला आरो नै बे टावारनि थिखिनिजों नोंनि बे मेगनजों जुदि खनाया जुदि 60 डिग्री जायोब्ला नोङो इजिलि बै टावारनिफ्राय नोंनिसिम नोङो लावथाइखौ दिहुननो हागोन बेसेबां माने बै टावारनि गुदिनिफ्राय नोंनिसिम बेसेबां जानथाय नों बेखौ इजिलि दिहुननो हागोन माबायदि दिहुननो हागोन नाय जों नाय बेयाव जों बे होनाय दोङो नैबे नाय बेखौ जुदि जों लायोबा बे खनाखौ लायोबा बे हासा जागोन बे थोंगोर जागोन स' दा होमबा दा हासादो थोंगोरदो सोमोन्दो थानाया जोंनिया मा लोगोफोर 1060 डिग्री 1060 डिग्री इक्वल टु जागोन 1060 माने थोंगोर बाय हासा स' मा जागोन BC बाय BA स' इक्वल टु 1060 नि माना दानि बावसो आं लिरखाबाय लुटुबार 3 BC नि माना जोंना बेसेबां 200 आरो AB नि माना AB स' इमप्लाइज देट दा AB इक्वल टु मा जागोन जोंनिया लोगोफोर 200 बाय लुटुबार 3 नाय दा बै टावारनिफ्राय नोंनि जानथाया बेसेबां लोगोफोर 200 बाय लुटुबार 3 मिटार बुजिना लोगोफोर माबायदि खामानियाव बाहायो थिग बिदिनो बायदि रोखोमनि बाहायगोन आरोना दा हमना ला नों मोनसे सिला उरायदों सिलायाथ' मिथिखागौ स' दा हमना ला नैबे मोनसे सिला आरोना बे मोनसे सिला दा हमना ला नैबे नोङो नैयाव खाना दोनदो आरोना सिलाखौ दा सिलाया हादामनिफ्राय बेसेबां जुदि गोजौ बिरदों बेखौ जुदि जुखिनोब्ला माबायदि जों जुखिनो हायो लोगोफोर दा नैथि आजबोना लागोन बिनिफ्राय नैखौ नैबायदि थोंगोर मोनसे लागोन अब्ला नैबे 90 डिग्री जागोन दा नै सिलानि बे नैयाव बेसेबां डिग्री खालामदों बेखौ लागोन आरोना नैबे जुदि जोंना 30 डिग्री खालामदोंबा 30 डिग्री लागोन 40 डिग्री खालामदोंबा 40 डिग्री 45 लागोन बेबायदि आरोना स' दा बिनिफ्राय मा दिहुननो हागोन नोङो दा जुदि सिलानि जुदि मै दिरुंनि जुदि जखाया जोंनिया होनाय थायोबाबो हमना ला नैनि हमनाया जुदि 1000 मिटार जुदि जायोब्लाबो 1000 मिटार जाबा जोङो बे सिलाया
बेसेबां हादामनिफ्राय बेसेबां गोजौ बिरदों बेखौबो जों दिहुननो हागोन आरो बेसेबां गोजानालासे मोनहैदों जोङो बेखौबो इजिलि बैनिफ्रायनो जोङो लोगोफोर फाइन्ड खालामनो हागोन स' बेबायदि एप्लिकेसनावनो जों लोगोफोर बेबायदि बाहायनायावनो जोङो बै 3 खना सुनि सिनायथि होनायखौ माने जोङो बाहायनाय जायो स' दा जोङो नैयाव दा मोनसे इम्परटेन्ट मोननै सोदोब दङ बे सोदोबानो जाबाय जोंनिया जौगा खना माने एंगल अफ इलेभेसन एन्ड हाइग्लाय खना माने एंगल अफ डिप्रेसन स' दा इखौ आं एसे बुजायना होनोसै लोगोफोर स' दा आं नैथिं माबानोसै स' फार्स्टलि दा जोङो दा स' एबार जों सोलोंगोन हाइग्लाय खना एन्ड मा जौगा खना स' फार्स्टआव आं लानोसै फार्स्ट मोनसेखौ लाग्रोनोसै आरोना आङो स' वानाव लानोसै आङो वानाव दङ जोंनिया इलेभेसन माने जौगा खना जौगा खना इखौ होनो इंलिसै होनो एंगल अफ इलेभेसन एंगल अफ इलेभेसन आरोना स' दा बेखौ आं बुजायनो थाङोबा दा डायग्रामजों बुजिनांगोन हमना ला नैबे नोङो नों दों नैबे नोङो आरोना स' आं पिक्सारखौ ओरैनो आखिना होनोसै नैबे नोङो आरोना आं कमेडिलै पिक्सारखौ ओरैनोसो आखिदों आङो स' दा नैबे नोङो आरोना हमना ला बे नोङो दा नैनिफ्राय नों नाहरदों आरोना मोनसे बिल्डिं साखौ नाहरदों आरोना नैबे बिल्डिं हमना ला दा बे बिल्डिंखौ नों नाहरबा दा हमना ला नैबे नोंनिया माबा जागोन ना हादामा नैबे जागोन हा नैबे लोगोफोर हादाम नैबे हादाम दा नैबे बिल्डिं दा नोङो जुदि नोङो मेगनजों बै माबाखौ नाहरबाय आरोना माने बिल्डिंखौ नाहरबाय जुदि बेबायदि नाहरोब्ला बै बिल्डिंनि थिखिनिजों बै नों नाहरनायाव बिल्डिंनि थिखिनिजों जि खना सोमजिहोयो बेखौनो नोंनो मा होनना बुङो लोगोफोर जौगा खना बुजिना लोगोफोर आरो नै लाइनखौ मा होनगोन बे लाइनखौ नोङो नायनाय हांखो नायनाय हांखो आरो नैखौनो नै खनाखौनो होनना बुङो जोङो जौगा खना दा नै 60 डिग्रियानो जाबाय जोंनिया जौगा खनानि माना जाबाय जोंनिया बेसेबां डिग्रि लोगोफोर 60 डिग्रि जायखिजाया नों नाहरबानो आरोना नों हमना ला नाहरबाय अब्ला बेजों जायखौ नाहरदों बेनिफ्राय नोंनि मेगनजों सोमजिनाय खनाखौनो जों मा होनगोन लोगोफोर जौगा खना स' आरो फारसेथिं जाय जोंनिया मा दङ एंगल अफ डिप्रेसन बुजिना लोगोफोर बेखौ बेनिफ्राय आरो मोनसे मा दङ जोंनिया नैबे अबजेक्टहा नों जेराव नाहरदों अबजेक्ट माने इंलिसाव अबजेक्ट होनना बुङो नों जेराव जाय बुस्थुखौ नायदों आरोना जायखिजाया नों आं नैयाव लाबाय आं बिल्डिंनि थिखिनि होनना लादों नैखौ स' नों बिल्डिंनि थिखिनिल' नों नायनाय नङा जायखिजाया नायनो हागोन स' दा जायखौ नायो बेजों नोंनि मेगनजों खना सोमजिहोनायखौनो जों मा होनगोन लोगोफोर एंगल अफ इलेभेसन माने जौगा खना आरो नेक्स्टआव फैगोन जोंनिया मा हाइग्लाय खना नैबे सोदोब आरोना मोननै दा नोंथांमोना हाइग्लाय खना जौगा खना होनना लिरना जुदि होयोबा नोंथांमोना मा होनना मिथिनांगोन आरोना बिदिबा बिदि जायो होननानै मिथिनांगोन आरोना हाइग्लाय खना होननाय लोगो दा बिसोर हाइग्लाय खना जौगा खना मोननैयाबो फ्राय एखेयानो जायो बाट एसे बुजिनाया आलदा आरोना जेनेबा फर एग्जाम्पल हमना लाबाय नोङो बिल्डिं सायाव गाखोना दङ आरोना नै बिल्डिं सायाव नों गाखोना दङ जायखिजाया नै बिल्डिं आरोना नैखौ लांबाय आङो नैबे बिल्डिं दा नै बिल्डिं सायाव नों गाखोना दङ आरोना बे गाखोनानै नों हादामथिं नाहरबाय हादामथिं नों नैखौ नाहरबाय आरोना नैखिनियाव नाहरबाय नों बे जायगा बेखिनिखौ नाहरबाय हादामनिफ्राय दा नों नाय दा बेखिनिखौ जुदि नाहरोब्ला नोङो बै खनानिफ्राय नैखिनो मोनसे खना सोमजिहोगोन ओरै स्ट्रेट लाइन बोगोन ओमफ्राय नैथिं मोनसे खना सोमजिहोगोन स' दा बे खनाखौनो जोंना होननाय जागोन हाइग्लाय खना बेखौनो जोंनिया मा खना होनगोन लोगोफोर हाइग्लाय खना नाय खिन्थु इउज एखेयानो लोगोफोर मानो होनबा नैजों समान जाहैगोन थाङै नैनि माना जुदि जोंनिया हाइग्लाय खनानि माना 60 जाबा जोंनिया नैनि मानाबो मा जाहैगोन लोगोफोर 60 जाहैगोन स' इउजआ थाङै मा जाहैगोन जोंनिया एखे माने सेम जाहैगोन आरोना स' हाइग्लाय खना माने नैबायदि बुजायो आरो जौगा खना माने डाइरेक्ट आरोना खिन्थु नोंनिया हाइग्लाय आरो जौगा खनाबाबो नोंनिया मोनसे बुस्थुखौ मेगनजों नाहरनांगोन आरोना अबजेक्ट नाहरनांगोन आरोना स' नैबेबो नोंनिया मा लाइन अफ साइड आरो नैबे मा नोंनिया नायनाय हांखो नैबे नोंनिया नायनाय हांखो नों बिथिंनिफ्राय नाहरदों आरोना स' सिम्पलि बुजिबानो जाबाय स' गोजौनिफ्राय सिंथिं नाहरबा जोंनिया मा जायो नैबायदि जागोन आरोना स' दा जोङो चेप्टाराव थांदोंनि लोगोफोर गोबाव खालामलासिनो जोङो एक्सारसाइजखौ एसे जोङो डिसकासन खालामदोंसै दिनै स' एसे जों आं हिन्ट्सखौ होबाय नै चेप्टाराव जों माबायदि मेथ्स खालामगोन स' दा आं एसे हिन्ट्सखौ होना होबाय आरोना लोगोफोर स' दा बेवहाय जोंनिया होना दङ आरोना नैबे
स' फार्स्ट कुइसनखौ एसे डिसकासन खालामसै स' फार्स्ट कुइसना मा दङ लोगोफोर जोंनिया सासे सार्कास दिन्थिग्राया हायाव थियायै गायनाय थसे खुन्थियानि बिजौआव खनानो खानानै गोरायै बोनाय 20 मिटारनि दिरुं दोंसेयाव गाखोदों 20 मिटारनि दिरुं दोंसेयाव गाखोदों आरोना जुदि दिरुं आरो हासा थालाया बाहायनाय खनाया 30 डिग्री जायोब्ला खुन्थियानि जौथायखौ दिहुन स' दा आं इखौ लोगोफोर माबाजों मा होनदों डायग्राम लानानै बुजायनोसै स' डायग्राम लानानै बुजायबा माने बुजिनो गोरलै जायो स' नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो जे नै एक्सारसाइजनि माने 9 लेसननि जायखिजाया मेथ्स खालामबा नोंथाङा फार्स्टलि मा खालामग्रोनांगोन सावगारिखौ आखिना लागोन लोगोफोर स' सावगारिखौ आखिब्ला नोंथाङा इजिलि मा बुजिनो मोनगोन आरोना स' आं सावगारिखौ आखिबाय स' मा होनदों सासे सार्कास दिन्थिग्राया हायाव थियायै गायनाय थंसे खुन्थानि बिजौआव स' मोनसे खुन्था गायबाय लोगोफोर नैबे खुन्था गायबाय आरोना नैबे खुन्था गायबाय दा बे खुन्थाहा लोगोफोर बे खुन्था नैबे मोनसे खुन्था जाबाय जोंनिया जायखिजाया खुन्था आरोना औवानि ना मानि मिथिया थसे खुन्थियानि बिजौआव खानानै गोरायै बोनाय 20 मिटारनि दिरुं दोंसेयाव गाखोदों माने मोनसे दिरुंखौ बेयाव खानानै ओरै बोबाय आरोना हादामो बे हादामो ओरै बोबाय बोनानै नैबे हादामहा लोगोफोर नैबे हादाम ओमफ्राय नैबे खुन्था बेनिफ्राय नैबे दिरुं लोगोफोर नैबे हादाम नैबे खुन्था नैबे दिरुं स' दा नाय स' दा आं बुजायनो थांबा ओरैनो बुजिजागोन दा नैबे हमना ला नैबे खुन्था बेनिफ्राय खुन्था नैखिना न' एखि थागोन आरोना खुन्था नैबे न' एखि स' दा नैबे खुन्था गायदों बे गोजौ खुन्था स' बेनिफ्राय दिरुं खानानै आरो बे दिरुङा बेसेबां गोलाव होनदों लोगोफोर 20 मिटार बे दिरुङा 20 मिटार होनदों आरो जुदि दिरुं आरो हासा थालाया बानायनाय खनाया 30 डिग्री जायोब्ला आरो बै दिरुं आरो हासा थालानि खनाया बेसेबां जायो होनदों जोंनिया 30 डिग्री माने नैनि खनाया बेसेबां जायो 30 डिग्री नैबे हासा थालाजों आरो बै दिरुंजों सोमजिनाय डिग्रिया बेसेबां जायो होनदों जोंनिया लोगोफोर 30 दा जोंखौ दिहुननो होदों बै खुन्थियाया बेसेबां लावथाय माने बेसेबां जौथाय आरोना स' दा बेखौ जों दिहुननांगौबा जों दा सिम्पल दा नैखौ जोंना ABC मोनबाय स' दा ABC होबाय आङो स' नोंसोर नै न'फोरखौ आखिनाङाखै लोगोफोर एग्जामनि टाइमाव बे न' स' आं ओरैनो बुजायना होनायखौ आखिनाङा जास्ट नोंथांमोना बे आखान्थि थामखान्था आखिबानो जाबाय आरोना स' दा जों दिहुननांगौ AB स' दा सिम्पल आरोना हमना नैखौ आं दा हमना लानोसै हमना लाबाय खुन्थियानि जौथाय इकुवेल टु मा जागोन लोगोफोर AB आं सावगारिखौ आखि बिनि उनावसो हमना ला लोगोफोर खुन्थियानि जौथाय इकुवेल टु AB जाबायना स' दा नांनाय स' आरो होनो जोंनिया खनाया बेसेबां दङ आरो बेसेबां दङ 30 डिग्री आरो खना सनाजों लोगोफोर डाइरेक्ट बेबायदि सेन्टेन्स लिरबाय थानाङा लोगोफोर बेवहाय स' एंगल C इकुवेल टु लिरखादो एंगल C इकुवेल टु बेसेबां लिरजायो जोङो 30 डिग्री होननानै लिरनो हायो आरो खनाया बेसेबां डिग्री दङ जोंनिया 30 डिग्री जोङो स' दा बिनिफ्राय जोंनिया मा दङ 30 डिग्री बिनिफ्राय AC इकुवेल टु बेसेबां दङ जोंनिया AC लिरनोबा लिरजागोन इयाव मा होनदों गंसे 20 मिटारनि दिरुं दोंसेयाव गाखोदों स' दिरुंनि लावथाय दिरुंनि लावथायखौ मा हमगोन जोङो AC दिरुंनि लावथाय AC इकुवेल टु बेसेबां 20 मिटार दा जों दिहुननांगौ स' देयारफोर जों दिहुननांगौ AB नि मानखौ स' नाय नोंथांमोनखौ आं बुंनो सानो जे नैबेखौ जुदि एंगोलखौ जुदि लायोब्ला एंगोल होननाय थागोन ना खना होननाय थागोन जों बे खनाखौनो लाखानांगोन आरो जोङो दा बे खनाखौ लायोब्ला जोङो नैबे मा जागोन लोगोफोर बे मा जागोन नैबे हासा जागोन बे थोंगोर जागोन बे मा जागोन नैबे लावाखान्थि आं बार बुंखादों बेफोरखौ आङो स' सिगांनो बुजायखानाय जाबाय स' नाय दा जोंनिया जों दा नैखौ दिहुननांगौ नैबे दा थोंगोर जाना दङ ना नाय दा जोङो जाय मान होनाय दोङो बे मोनसेखौ लाथारनांगोन लोगोफोर मानोना जोंखौ मानखौ दिहुननो थाङोब्ला जों नै मोनसेखौ जुदि लाना खालामब्ला नोङो मानखौ मोननाय नङा स' जों जायनि माना होनाय दोङो बेखौ लागोन आरो जायखौ दिहुननो दों बेखौ लागोन स' दा नैयाव मान होनाय दोङो जोंनिया AC आरो दिहुननो दों AB स' दा बिसोर मोननैखौ लागोन स' दा नै AC आ मा जोङो लावाखान्थि नैबेथ' लावाखान्थि आरो नैबे थोंगोर दा लावाखान्थिजों थोंगोरजों थानाय जोंनिया सोमोन्दो गोनां जों साइन लागोन ना साइना दोङो ना कसा दोङो ना टेना दोङो ना माबे दोङो स' बेखौनो लागोन स' दा लावाखान्थि आरो थोंगोरजों सोमोन्दो गोनाङा जाबाय जोंनिया देयारफर
साइन 30 डिग्री स' साइन 30 डिग्री जों बेसेबां जों लिरो आं खेबसे ओरैनो बर' लिरना होबाय फार्स्टखाय थोंगोरबाय मा जायो जोंनिया लाव आखान्थि खिन्थु आं थोंगोरबाय लाव आखान्थिखौ नेक्स्टआव लोगोफोर आङो लिरबाय थाया स' दा साइन 30 नि माना जोंनिया बेसेबां साइन 30 नि माना एगेन नाय 8 लेसनखौ जुदि नोंथांमोना गोसोआव लाखिनो हायाखैबा साइन 30 नि मानखौ नोंथांमोना माबोरै मोननो स' बेनिखायनो 8 लेसनखौ एसे मोजाङै फरायो दानो स' साइन 30 नि माना बेसेबां जोंनिया लोगोफोर 1/2 स' थोंगोरा नाय साइन 30 खौ लायोबा थोंगोरा जागोन AB ओमफ्राय लाव आखान्थिया जागोन AC स' बेनिफ्राय 1/2 ABआथ' ABआनोखा ओमफ्राय AC नि माना जोंना बेसेबां लोगोफोर AC नि माना 20 स' इमप्लाइज देट स' क्रस माल्टिप्लिकेसन खालामबा मा जाखो 2 AB इकुवेल टु बेसेबां जाखो 20 स' इमप्लाइज देट AB इकुवेल टु 20/2 स' इमप्लाइज देट AB इकुवेल टु 20खौ 2 जों रानबा बेसेबां मोनगोन जोङो 10 मिटार दाना AB नि माना बेसेबां मोनखो जों लोगोफोर AB नि मानखौ जों मोनबाय 10 मिटार स' देयारफोर लिरना होदो देयारफोर खुन्थियानि जौथाय AB इकुवेल टु बेसेबां 10 मिटार स' नैबायदि सिम्पल लिरना होबानो जाबाय स' नोंथांमोना गावबा गाव स्टाइलजों लिरनो हागोन आरोना स' नोंथांमोना नैबायदिबो नै दा 30 एंगोल खना 30 नैबायदिबो लिरना लानो हागोन जे दिरुं आरो बे हारसादों हाइग्राय खनाया जाबाय जोंनिया 30 डिग्री बेबायदि सेन्टेन्सबो नोंथांमोना गोसोबा लिरनानै लानो हागोन आरोना स' नोंथांमोननि बे गावबा गावनि गोसोसो स' दा आं गोबाव खालामलासिनो नेक्स्टखौ खालामलायनोसै लोगोफोर स' आं नेक्स्ट कुइसन एबार स' एबार 9.1 नि एबार जाबाय जोङो सेकेन्ड नाम्बार फैलायबाय लोगोफोर स' दा सेकेन्ड नाम्बारखौ जों एसे डिसकासन खालामनाय दोनसै स' सेकेन्ड नाम्बारा मा नाय दोङो स' फांसे बिफाङा बारहुंखायाव बायस'यो आरो बायस'नाय बाहागोआ हाजों नांजाबनानै 30 डिग्री खना बानायो बिफांनि गुदि आरो बायस'नाय बिजौनि जानथाया 8 मिटार बिफांनि जौथायखौ दिहुन स' दा आं बेखौ डायग्रामजों बुजायनोसै लोगोफोर दा हमना ला मोनसे बिफां नैबे मोनसे बिफां आरोना स' नैबे मोनसे बिफां आं ओरैनो जास्ट आखिबाय आरोना स' दा नैबे मोनसे बिफां नैबे न' स' थागोन आरोना सिम्पोला आं ओरैनोसो आखिदों स' दा नैबे मोनसे बिफां स' दा बे बिफाङा मा होनदों जोंनिया फांसे बिफाङा बारहुंखायाव बायस'यो बे बायस'बाय आरो बायस'नाय बाहागोआ हाजों नांजाबनानै 30 डिग्री हमना ला नैखिनाव बायस'बाय बे नैखिनाव बायस'बाथ' नैखिना बिदिनो थाबाय थाया लोगोफोर बे मा जागोन हाथिं गोलैगोन ना बेयो बायस'नानै बेखिना बिजौखिना हाथिं गोलैबाय आरोना स' बारहुंखायाव बेखिना नैथिं गोलैनानै बेथिं ओरै गोलैना थाबाय आरोना बेवहाय स' नैयाव गोलैबाय आरोना स' बेयाव गोलैबा बिलाइफोरा ओरै माबाना थागोन आरोना स' दा बेबायदि बायनानै बिदि गोलैना थाबाय आरोना नैखिना गैला जाबाय दा बिथिं खालि नैखिना बायना गोलैना थाबाय आरो बे बायनानै बे बायनायनि नांजाब बे बिजौआ बाहागोनि बे बिजौआ हाजों बेसेबां डिग्री सोमजिहोनो बेयाव जोंनिया 30 डिग्री सोमजिहोयो लोगोफोर दा जोंखौ 30 डिग्री सोमजिहोयो आरो मा होदों बिफांनि गुदिया नैबे मोना लोगोफोर बिफांनि गुदि आरो बायस'नाय बिजौनि जानथाया नै बिफांनि गुदिनिफ्राय नै बिफांनि बायस'नानै बिफाङा बिजौआ जेराव गोलैना दं बे गोलैनायनि जायगासिम नै गुदिनिफ्राय जोंनिया बेसेबां मिटार गोजान होनदों 8 मिटार गोजान लोगोफोर स' दा बिफांनि जौथायखौ दिहुननो होदों स' दा बिफांनि जौथायखौ दिहुननो होदों स' दा बिफांनि जौथाया मासिनिमोन लोगोफोर जोंना बिफांनि जौथाया नैस्निमोन ना लोगोफोर बेखिना स' दा जोंना बिफांनि जौथाया जुदि बेखिना मोनबा नाय जोंनिया दा नाय माबायदि जुखिगोन बिफांखौ स' दा नाय बिफांनि जौथायखौ दिहुननांगौबा जों मोननै बुस्थु दिहुनना लानांगोन स' दा बिफांनि जौथाय नैखिना माने नैखिनानि डिसटेन्सखौ नांगोन जोंनो नैखिना दं आरो माखिना दाजाबनांगोन जोंफोर नैखिना आरो नैखिनाखौ बहा मोनगोन नैखिनाखौ बार'नि उनाव मोनबाय जोङो दा नैखिनायानो जाबाय नैखिना लोगोफोर स' दा होमबा बिफांनि जानथायखौ जों मादों दाजाबा मोनगोन नै मोनसे आखान्थिदों आरो बे मोनसे आखान्थिदों दाजाबबासो जोङो बिफांनि गासै माने जौथायखौ मोनगोन नैबे जोंनिया नैबे ससेमोन नैबे सिंनि बाहागो नैबे बिजौनि बाहागो मोना लोगोफोर गोलैनासो दङ ना नैबे स' बेजोंखौबो दिहुननांगोन बेखौबो दिहुननांगोन जा बिनि मानखौ जोंनिया लास्टआव दाजाबना होबानो जोङो बिफांनि जौथायखौ मोनगोन स' दा बेखौ आं सावगारिखौ बेबायदि ओरैनो बुजायदोंमोन दा सिम्पलि नैथिं आखिना लानोसै आरोना नै मेथ्स खालामनो खारने स' नैबे हमना ला बिफांनि बायस'नायखौ आं बेबायदि होबाय ओमफ्राय नैखिना बिफांनि गुदि ओमफ्राय नैबे बिजौआ बिथिं गोलैना दङ आरोना स' नैबायदि जाबाय आं नैबायदि आखिना लाबाय बे सावगारिखौनो हमना ला नैबे ए नैबे बि नैबे सि नैबे डि बिनिफ्राय
नैबेथ' 90 डिग्रीखा नैबे बेसेबां डिग्री सोमजियो होनदों 30 डिग्री आरो नैबे बेसेबां जायो होनदों नैबे जायो जोंनिया 8 मिटार स' दा जोङो सिम्पलि खालामनांगोन आरो ना स' जोङो आं हमना लाबाय बिफांनि जौथाय इक्वल टु जोंनिया बिफांनि जौथाय इक्वल टु मा जागोन लोगोफोर BC प्लास AB मोनना फार्स्टआव आं लिरगोनसै आरो ना AB प्लास BC जोंना मा जायो बिफांनि जौथाया AB प्लास BC आरो AB प्लास जोंना BC खौ जों मा लिरनो हायो लोगोफोर आरो मा मोनसे जागोन BC प्लास मा जागोन BD स' मा जागोन नैबे BD प्लास BD प्लास मा जागोन BD प्लास नैबे जागोन BC मानो जागोन बिदिनो हायो लोगोफोर जोंनिया नैखिना बुस्थुआनो जोंनिया गोलैनानै नैथिं जाफैदों ना स' दा नै आखान्थिजों नैनिफ्राय नोंसिनि जेसेबां गोजान बैनि नै बिन्दोनिफ्राय बिदिनो जोंना नैदों मा जागोन जोंनिया समान जागोन बेनिखायनो आङो नै ABनि जायगायाव स' नै ABनि जायगायाव जों मा फसंनो हायो BD दा जोङो नैखौ दिहुना नैनि मानखौ दा नों BDखौ दिहुननानै BCखौ दिहुननानै दाजाबना होबानो जोङो बिफांनि जौथायखौ मोनगोन बिनिफ्राय आरो होनाय दङ आरो लिरजागोन आरो ना एन्ड आरोबाव एंगल D इक्वल बेसेबां मोनखो जोङो 30 डिग्री आरो CD इक्वल बेसेबां 8 मिटार स' दा बेफोरखौ नोंथांमोना जास्ट सेन्टेन्सखौ लिरनो गोसोब्ला गावबा गाव लिरना लाबानो जाबाय माबायदि लिरगोन दा नैखौ आं CDनि जायगायाव जुदि सेन्टेन्स लिरनांगौबा नोंथांमोना माबायदि लिरगोन दे लिरनांगोन जे बिफांनिखौनो लिरजागोन आरो ना लिरोबा आं लिरनानै होनोसै एसे बिफांनि गुदि आरो बायस'नाय बिजौनि जानथाय बिफांनि गुदि आरो बायस'नाय बिजौनि जानथाय CD इक्वल टु 8 मिटार थिग बिदिनो एंगल D खौबो नोंथांमोना खनाखौ बर'जों लिरोब्ला लिरना लाबानो जाबाय स' आं दा बुजायनोसै स' दा जोङो फार्स्टलि नैखौ दिहुननांगौ बेखौ दिहुननांगौ स' दा नैबे जोंनिया मा जागोन बे हासा जाखागोन बे थोंगोर जागोन बे लावखान्थि जागोन स' फार्स्टलि जोङो नैखौ दिहुनग्रोनोसै माखौ दिहुनसै BC स' दा BCखौ दिहुननो कारने जों मा बाहायगोन मा फज'गोन मा लागोन जोङो 10 लागोन मानोना 10आसो जोंनिया थोंगोर बाय हासा फर्मुला थायो स' जोंना मा जायो 10 स' देयारफर 10 30 डिग्री इक्वल टु जोंनिया मा जागोन आं थोंगोर लिरबाय थालिया मा जायो जोंनिया BC बाय जागोन जोंनिया CD स' दा 10 30 नि माना जोंनिया बेसेबां लोगोफोर 1/√3 10 30 नि माना जाबाय 1/√3 इक्वल टु BC नि माना जोंनिया बेसेबां होनाय दङमोन BC नि माना जों होनाय गैया दिहुनसो नांगौ आरो CD नि माना जोंनो होनाय दङ 8 स' इमप्लाइज देट BC इक्वल टु मा जागोन जोंनिया जागोन जे 8/√3 स' BC इक्वल टु जों बेसेबां मोनखो दा सानजाबाय आरो ना क्रस माल्टिप्लिकेसन खालामबाय स' BC इक्वल टु बेसेबां मोनखो जोंनिया 8/√3 थिग बिदिनो 10 लाबा जोङो BCखौ मोनबाय एबार जोङो नै मोनसे जुदि आखान्थिखौ दिहुननांगौबा जों मा लागोन लोगोफोरनाय बेजों जुदि सावरायोबा नैबे हासा नैबे मा जोंनिया लाव आखान्थि स' लाव आखान्थि आरो हासानि सोमोन्दो गोनां माबाया जोंनिया मा थाम खनासनि रुजुथाया जोंनिया जाबाय कस स' दा मा जागोन होनबा नैबेहाय कस 30 डिग्री इक्वल टु हासाया जोंनिया मा जागोन हासाया जाबाय जोंनिया CD इनिफ्राय लाव आखान्थिया जाबाय BD इक्वल टु इमप्लाइ कस 30 नि माना जोंनिया बेसेबां लोगोफोर √3/2 CD माना जोंनिया गैया आरो BD नि माना जोंनिया दोङो CD नि माना होनाय दोङो जोंनिया लोगोफोर CD नि माना दोङो 8 आरो BD नि माना जोंनिया होनाय गैया स' इमप्लाइज देट दा मा जागोन √3 BD इक्वल टु मा जागोन 16 स' इमप्लाइज देट BD इक्वल टु मा मोनखो लोगोफोर √16 मा मोनखो √3 स' देयारफर दा मोनबाय जोङो BD नि मानखौबो मोनबाय BC नि मानखौबो मोनबाय स' देयारफर बिफांनि जौथाय इक्वल टु BD प्लास BC स' दा BD नि माना बेसेबां BD नि माना 16/√3 प्लास इनिफ्राय BC नि माना 8/√3 दा बिसोर मोननैखौ दुसासा लानानै दाजाबदो √3 नि दुसासाया √3 बेनिफ्राय 16 √3 जों √3 खौ रानबा 1 मोनगोन 1 जों 16 खौ सानजाबबा 16
लुटुबार 3 जों लुटुबार 3 खौ दाजाबबा सानजाबा रानबा 1 जों 8 खौ सानजाबा 8 स' बिनिफ्राय 16 निफ्राय 8 16 जों इदिनो मा होनदों दाजाबा बेसेबां मोनगोन 24 बाय बेसेबां मोनगोन जोङो 24 बाय लुटुबार 3 जों जेनेरेलि लोगोफोर जेनेरेलि जोङो लुटुबारफोरखौ जोङो सिङो गाहायाव दोना स' दा लुटुबारखौ जुदि नोङो एन्सारखौ जुदि मिलायनो थाङोब्ला आरो नैयाव नेयालासे लिरना फैबाबो नोङो मार्क्सखौ मोनगोन लोगोफोर बाट एन्सारखौ एन्सारफोराव जोंनिया जेनेरेलि लुटुबारफोरखौ जोंनिया सिङाव दोना आरोना स' दा लुटुबारखौ गैया खालामनांगौबा बे लुटुबार 3 खौ जों लुटुबार 3 जों आरो खेबसे सानजाबबावनांगोन दा नाय 24 बाय लुटुबार 3 दङमोन 24 बाय लुटुबार 3 खौ जों लुटुबारखौ गैया खालामनांगौबा लुटुबार 3 जों सानजाबाय सिङाव आन्था लुटुबार 3 होना दोनबा जानाय नङा नोङो लोगोफोर गोजौबो होनांगोन अब्ला नोंनिया मा जागोन ना एबार लुटुबार 3 जों लुटुबार 3 सानजाबा मा जाखो 3 बेनिफ्राय नै साव मा जाखो 24 बाय लुटुबार 3 बेनिफ्राय नै 3 जों नै 24 खौ रानबा जोंनिया बेसेबां जागोन दा 8 जागोन स' दा जों बेसेबां मोनगोन 8 लुटुबार 3 मिटार स' दा बिफांनि जौथाया बेसेबां लोगोफोर 8 लुटुबार 3 मिटार स' जोङो लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों जोङो एसे इन्ट्रडाक्सन माने बेसिक खिनाखौबो सोलोंबाय लोगोसे 9.1 नि मोननै माने 1 आरो 2 खौबो खालामबाय स' थाबैनो जों गोदान भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होनना आसा खालामनानै नैबे भिडिअनिफ्राय बिदाय लानाय जाबाय स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानब्ला जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय